बेमारियानो माबायदि खालामो मानसिफोरखौ अनेक सिस्टेम खालामना गावनि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों हाबा जानानै लाइफ बरबाद नोंथांमोना नुखाबाय दा लोगोफोर माबायदि जायो नङा होमब्ला लोगोफोर और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी 9 मास उसिल 9 मासावनो जुदि बिदि बेमार जाबायबा इदि जों लाना फैदो सिरियास जानायाव हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटिउब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोरा दायो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेनि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमल' नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायनानै होग्रोनि नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमल' नायलांग्रो आरोना लोगोफोर नायनानै नोंथांमोना जुदि बुजि मोनोब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि बर' समाजनि थाखाय जोंनि हिन्जाव माहारि हौवा माहारि बिथांमोना दि माबायदि हालोदाव जानानै दङ आरो माबायदि परिस्थितियाव दायो सोलिलांगासिनो दङ आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायलांदो आं आरो बारा गोबाव खालामबाय थाला नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होलांसै नोंथांमोना नायलांदो डिग्री फरायबायमोन मास मोननैसो जाबाय नामा मास मोनसेयाव बेसे जाखादों बिदि जाखादों एसे मोनबाय थाखादोंमोन आरो ना सानाय सुनायफ्रा माने हरदा थांलाय फैलाय जायो थारमाने बेलेगजों हाबा जादोंमोन मा जायगायाव शिबसागराव हारसा मानसि गुबै मानसि ओमफ्राय धुलियामोन आरो दा फैला गारबाय नामा हारसाजों एक्सुलि बारा गावनो थाङा होनदोंमोन गोसोखौ दसेनो सनसल खालामना बेखौथ' खिजानि न'नि मानसियानो खालामदों मुलि नङाबाथ' बिदि जायाना अकस्मात हाबा जाना बेसे जाखोमोन 9 मास उसिल 9 मासावनो जुदि बिदि बेमार जाबायबा इदि जों लाना फैदो सिरियास जानायाव কত সিরিয়াস কাপড় সামনে সব দড়ি দেয় মানে তো আমি বসে তো নিজের শৈলে নিজে মেরে না নিজের দাঁত নিজে ভাঙছে হঠাৎ মারছে আমি नों नुवाखै मोसानाय दामनाय देनाय बिहु मोसानाय गासिबो अस्थादमोन आरो अल इन्डिया गिदिंनाय मोसानायावनो बे मानसिखौ मा खालामगोन नुदोंना मानसिखौ अनेकथा मा खालामो थगायनानै हारसा मानसिया माने बेखौ हाबा खालामदोंमोन शिबसागर होनदों नामा शिबसागर मा जायगा हातिमुरिया आमगुरि सिस्टेमनि बेमार नुदों होमबाथ' मा मेडिकेलाव लांनायमोन बेखौ जिएमसि लांदो ना जिएमसि जयन्त दासनियाव लांदो आरो मायाव लांनाय हा रङियावबो लांदों सस्ति रङिया सस्तियाव ओमफ्राय मा होननाय मेडिकेला मा होननाय नर्मेल सब नर्मेल रिपर्टआ सब मोनफ्रोमबो नर्मेल मोसानानै माने अल इन्डिया मोसानानै प्राइज मोनबोयोमोन बिदिनो प्रियंका बर' अल इन्डिया नैबेथ' तामिलनाडु नामानि प्रियंका बर' थारमाने मोसानानै बिदि
प्राइज मोनबोयो बिसोरो बियो बेखौनो बिदि खालामदों मा आखर एथ' नाम गैया बेयाव नै प्रियंका बर' नैबे आसामनिमोन स्टेट लेभेल हजों थाबोजोब्बाय ना गैला ना हजों थाबोदों ना ओइ माथो फैबाय दसेनो एकदम माथो हाखायामोन एसे माने लेभेलाव फैबाय हुस फैबाय थारमाने हुस गैयामोन दहाय एसे एनै रायज्लायनो रोंबाय ना नै दैया मा गोलैजोब्बाय मोनालायबाय जोङो बेमार नायनाया बेमारिया नै सिखार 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 ओइ प्रियंका सिखार बेमारिया नै माबायदि खालामो मानसिफोरखौ अनेक सिस्टेम खालामो ना जिराय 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 मा जालायखो तो लोगोफोर भिडिअ'आ बेनोमोन निस्सय नोंथांमोना नुखाबाय आरो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला बेयाव माबायदि घटना जालांखो आरो बिथाङा सोरमोन नङा होमब्ला ओरैबायदि बिथाङा जोंनिनो सासे बर' हिन्जाव जोंनि बर' बिमानिनो सासे फिसामोन नङा होमब्ला बिथाङा सासे हारसा माने गुबै टाइटेल लायोमोन आरोना लोगोफोर बिथांनिया टाइटेला गुबै जायोना बिथां गुबैया मा हारिनि मानसि आंबो बांद्राय मोजां मिथिया आंथ' मिथिनाय बायदिब्ला हारसाखौनो होननानै सानदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बिथाङा जिथु नैबे सिस्टारा बेबायदि हालोदाव जानानै थानाया मानि कारनाव जाखो आरो माबायदि परिस्थितियाव बिथाङा बेबायदि जाखो नङा होमब्ला जोंनि अल इण्डियायावनो सासे बयजोंबो सिनायजानाय सासे आर्टिस्ट नङा आरोना बिथाङा बयजोंबो गुबुन जायगायाव बिथाङा मोसाखावरि जानानै थाङोमोन गुबुनजों हांख्रायनानै बिथां नामजादा गोबां सार्टिफिकेटबो मोननाय मानसिमोन अल इण्डिया सार्टिफिकेट अल आसामनिबो बेफोरबायदि सार्टिफिकेट मोननाय सासे बिथाङा मुंदांखामोन आरोना लोगोफोर नाय जोंनि बर' हारियानो एसेबां मोजां दङ लोगोफोर नङा होमब्ला बर' हारिखौ गारनानै दिनै गुबुन हारिजों हाबा जानायनि फिथाइखौ बिथाङा दिनै माबायदि भुगिनो गोनां जादों आरोना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना जिथु फैबाय थानाय माहारिफोरा जिथु लाइमोनफोरा बा हिन्जावफोरा हाबा जानायानो जा हौवा जानायानो जा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा आं बयखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोना गावनि बर' हारिजोंनो मोजांब्लाबो हामाब्लाबो गावनि जाथिजोंनो हाबा जानाया मोनसे आलादा बाथ्रा जायो आरोना लोगोफोर ओंखायनो आं सिगांनि भिडिअफोरावबो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायगासिनो दङ आरो खावलायबोबाय थादों आरोना लोगोफोर सानैजों हाबा जानानै मोनसे मोजां ग्रेन्ड जुदि गोजोन न'खर जानानै सानैजों मोजाङै रायज्लायनानै सुख सान्ति मोजाङै रायजो जालांबा ओरैबायदि गोजोन न'खर जायो माने जोंनि बर' हिन्जावफ्रा फ्रायानो ओरैबायदि बुंनाय खोनायो आङो जोंनि बर' हौवाफोरा जाहोनो हाया लोंहोनो हाया मोजां सुख सान्ति होनो हाया होननानै बुङो आरो नोंसोरबो जेनेबा आं बर' हिन्जावफोरखौनो बुंगोन नोंसोर मोजां हौवाखौ मोजां सान्ति खालामब्लासो बिथाङाबो नोंनि फारसे मोजां खालामगोन नङा होमब्ला बांद्राय नङा देलाय हामाया 100%नि 3% नङाब्ला 10%आनो हामा जायो नङा होमब्ला बयबो नङा 90%आनो मोजां दङ 90%नि थायाव दायो थांनो हमदों 50%आनो गाज्रि लामायाव थांनो हमलांदों आरोना लोगोफोर 50%आल' मोजां लामायाव दायो आगान सुरलांबाय थादों 50%आनो गाज्रि लामायाव आरोना लोगोफोर मोनसे न'खर संसार जानो थाखाय ओरैबायदि सानै हिन्जाव आरो हौवाजों मोनसे मा सोलिदों न'खरा मानि कारनाव बेफोरबायदि हालोद जादों जोंनि न'खरा मानि थाखाय गाहायाव थांदों आरो मा अबथिरानि थाखाय जों मानि बेफोरबायदि हालोदाव दङ बेफोरखौ सानैनि गेजेराव बुजा बुजि जालायनानैसो मोनसे न'खरखौ खुंनो हायो नङा होमबा लोगोफोर एखेबारे जोंनि बर' हिन्जावफोरा जोंनि बर' सिख्लाफोरा एखेबारे थाखा फैसानि थाखायनो बेफोरबायदि गुबुन हारिजों जोंनि बर' सेंग्राखौ गारनानै जोंनि बर' हौवाखौ गारनानै मालाय हारिनि हौवाजों हाबा जालांनानै बेफोरबायदि जानो हमलांदों आरोना लोगोफोरा ओरैबायदि लाजिथावना बाथ्रा हाबा जालांनानै मानो बेफोरबायदि इनाय खालामजायो नङा होमब्ला लोगोफोरा हाबा जालां मोजाङै संसार जालां रावबो नोंसोरखौ सोंखारिया रावबो नोंसोरखौ बुङा हाबा जालांखांनायनि उनावनो बेफोरबायदि जिथु घटना जानायनि उनावसो नोंसोरखौ बेफोरबायदि खालामनो गोनां जायो बेफोरबायदि बुंनो गोनां जायो बायद' आरोना लोगोफोर गोबाङानो जोंफोरखौ गाज्रि सानो बिथांमोना बेफोरबायदि भिडिअफोरखौ आपल'ड खालामो मानो खालामो जोंफोर बिथांमोननि न'खराव थांनानै बेफोरबायदि बाथ्राखौ थांनानै जों
साफ्रोमबो न'खरनियाव थांनानै बेफोरबायदि बुजायहैनो हाया नालाय नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो जों जेनेबा बिसोरनि नैफोर मोनसे मोननै कन्टेन्टखौ लानानै जों दिनै भिडिअनि दारैनो जा एसे रोंगौ जा एसे मिन्थियो बेफोरबायदि बाथ्राखौ जों फोसावना होनो गोनां जायो बा शेयार खालामना होनो गोनां जायो आरोना लोगोफोर ओंखायनो आं आरो दायो नोंथांमोनखौ बांद्रायखौ बुंनो थांलासै नोंथांनि मोजांनि आंनि मोजांनि बाथ्राखौ जों ज' खालामनानैसो जों मोनसे हारिखौ मोनसे समाजखौ जों दालांनांगोन अब्लासो जोंनि हारिया जोंनि माहारिया जोंनि कालसारा खौसे जानानै थालांगोन आरोना लोगोफोर नङा होमब्ला एखेबारे जोंनि बांसिनानो आं नुनो मोन्दों जोंनि बर' हिन्जावा बर' सिख्लाफोरा बर' सेंग्राखौ गारनानै मालायखौ खालि मालाय हौवाजों थांनाय अनेक नुबोदों आरो फ्रायानो जिथु गारनानै खारदों मालाय हौवाजों हाबा जालांदों मालाय हारिनि मालाय जातिनि हौवाजों हाबा जालांनानै एखेबारे गोजोन संसारखौनो जानाय खासिबो नुखायाखै आरोना लोगोफोर नुदोंबा 1% नुदों आरोना लोगोफोर बिनि बाखि पारसेन्टआनो एखेबारे जिर' आरोना एखेबारे बरबाद जालांखानाय गावनि लाइफआवनो नै बिथाङाबो अल इण्डिया मिथिजानाय मानसियानो जुदि दिनै बिंग्रि जानानै दोनदों बिथांखौ बिंग्रि खालामनानै दोनदों ओरैबायदि लाजिथावना ओरैबायदि गिथावना ओरैबायदि माने माबायदि हालोदाव नोंथांमोना दा बिथांनि माबाखौ बुंगोन आरोना लोगोफोरा थ' लोगोफोर जायखियानो जादोला बाथ्रायाथ' जेमानो बुङो एमानो लावलांबाय थायो नङा होमबा लोगोफोरा थ' आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनाय जुदि आंनिफ्राय माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' आरो आंलाय माथो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बुंबावनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जोबनायाव जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हाजासे शेयार खालामना होदो आरो कमेन्ट्स खालामदो नोंथांमोना माबायदि मोनदों नैबे मोनसे भिडिअ आरोना लोगोफोर आरो जोबथारनायाव नोंथांमोना आंनि बै सिङाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय